Hello लोगोफोर आंनि चेनेलाव बरायबाय आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों नै दैहु गोदोनि दैहु नै बे जायगायाव जोंनि धेकियाजुलि जायगायाव नै बेयाव जोंहा फैनाया भैरबकुन्दआवमोन जोंना बेयाव भैरबकुन्दनिफ्राय नै बेयाव फैनाया दिनैसिमाव 30 बोसोर जाबाय 2009 आव फैदोंमोन ओमफ्राय बेयो हादानमोन आरो हादान सिफायनानै थाफैदों नाथाय बिनि सिगांनिफ्रायनो नैबे बुस्थुआ दङ आरो नैबायदि दोस्राव माने दो गोबाय बायदिसिना गोबाय हायाव मोनलाबाय थायो आरो ओमफ्राय जेरावखि जावा माने एसे नैबे सिलाफ्रावनो नुजालाबायनानै थाबाय थायो आरो बेबायदि दोस्रावा ओमफ्राय नै सोरबाफोर आर्किअलजिस्ट दंबा नायनो हागोन नै नायफैनो हागोन सार्भिस रिसार्च खालामफैनो हागोन आरो सोरबा मा होनो बेफोरनि सायावनो माबा मोनसे PhD फोर खालामनो सानोबा बा नायबिजिरनो सानोबा नैबे जोंनि जायगायाव गोदो सोर मा हारि दंमोन मा जाथि दंमोन नोंथांमोना नायबिजिरनो सानोबा कन्टेक्ट खालामना फैनो हागोन नै दोस्राव गोबाय दं बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामबाय। That's all. Bye bye.